हांसोखौ हमनानै माबायदि मोनो एसे फोरमायना होनांसिगौ आंनि समायना नाफोरनि ब्लगनि गेजेरजों एसे फोरमायना होदो दे। हांसो हमनोलाय इन्टारेस्टआनो। नों बेसा फार्स्ट थांगोन ना सेकेन्ड? फार्स्ट। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि बरदिन आरो लोगोसे गोदान बोसोरनिबो गाहाम हामलायनायखौ खनसे बावहरग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय बेजों लोगोसे आं नोंथांमोननो एसे दिनै जोंनि जिथुनाखि लास्ट बर'दिन बे बर'दिनाव जोंहा दिनै लास्ट हिसाबै जोंहा बेफोरबायदि माने हमास एबा मण्डलियावहा माने जानाय दोङो लोगोफोर दिनै अमा सिथारगोन आरो बेजों लोगोसे जोंहा गथ'फोरनि खेलाबो फारसेथिं होगासिनो सेंग्राफोरा। ओमफ्राय बेखौनो एसे नोंथांमोननो सेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो लोगोफोर। आं बेजों लोगोसे नोंथांमोननो सेयार खालामगोन दिनै जेनाखि बर'दिननि अमा सिथारनाय आरो बेजों लोगोसे बेफोरबायदि ओंखाम संनाय बेफोरबायदि आरो हांसो हमनाय बेफोरबायदि खेलाखौ होगोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनो स्टार्टेड बा नायलांबाय थादो लोगोफोर। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै हाबसन फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक साबसक्राइब शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा थुदो जोंहा खेलाखौ नायनो थांदोनि बिदिब्ला ना मा बुङो लोगोफोर। आङो मोनफैबाय लोगोफोर जोंहा खेला होनाय जायगायाव आरोना। दायो गथ'फोरनि खेला होगासिनो बिथिं। दायो मा खेला बे बिस्कुट जाहोनाय आरो माबायदि खेलाया जाखांबाय बिथिं ओमफ्राय गोबां खेलाया जाखांजोब्बाय आरोना। ओमफ्राय दायो बिथिं हांसो हमनाय होगासिनो मानसिफोरा नायगिरिफ्रा गोबां दङ लोगोफोर। बिथिं हांसो हमनाय होगासिनो दायो खेलाया जाना थांजोब्बाय आंहा टाइम मोनासै नालाय लोगोफोर। ओमफ्य दायो बिथिं हांसो हमनाय होगासिनो। जोंहा खेला जानाय थांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंहा दासो फैनानै भिडिअ खालामफैबाय आरोना ज' गसंना थांबाय खर' हमनाय जाना थांबाय आरो बेजों लोगोसे दायो थिं बुनाय सोलिगासिनो दायो नै दिनै समायनाबोथ' थिं बुदोंमोन माथिं ओरैसो बुहैबाय आरो गैयालै मोनाया गोबावमोनानो जाबाय नै बारदो बारसिनदो गाबखायो माथो हांसोआलाय ओमफ्राय नायगिरिफोरखौबो एसे नायदो नै गोबां सोलिगासिनो हांसो हमनाय दायो बाइक गिदिरफोरनि जागोन आरो बुङो इसोर हनै जनानै इसोर बिदिबालाय मा मोनो बिदिबासो लाना आंनाबो मुंजिलिया एक नम्बर जादों मुंजिलिया मुंजिल एक नम्बर जादों जोंनिया हमनाया हमदो होनना बुङा रावबो खेलाखौ नायना माबायदि मोनदो? जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय दा बिराद मोजां सुवा गाबोसो होबाला सिरिसा र' दुमलाय हायदो र' Bilani gini lah. Dia boleh terkenal dia. Hoi, nilai. Mau sama mana?
আমরা ওরা 15 জন আইছি এই হা ধরি কিনি কেন পাইছে হ্যাঁ ভালে তই কত পরা আইছে খারবটিয়া পরা আইছে হা ধরিব কারণে খারবটিয়া পরা আইছে মানিবা লাগিব नै बिसोर हांसो हमनायखौ नायग्रा गोजा आरोना नै आरो बिथिं दायो हांसो हमनाया जोब्बाय दायो ओमफ्राय जों नै गथ'फोरनि माबा होगासिनो थिं बुनाय होगासिनो आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे दायो अमा सिथारनायखौ देखायनोसै लोगोफोर बर'दिननि अमा सिथारगोन दा दायो बुंदोंमोन ना दा दसेनाव देखायगोन ओमफ्राय गिर्जा पेन्डेला बैखिनियाव आरो ओमफ्राय खेलाखौ होदो बेखिनियाव नै हांसोआ मेंग्लिनायखाय दसे दोनथ'बाय आरोना Kau, jadi lokal daun guys ini, makan deh kenapa ikan bay, mbak ini lokal daun itu, mbak saya baru makan itu fuga sinar na, mbak ini bawa ekstra, mani bil ekstra lah, mani ekstra dia, alas jadi arna, mbak ini soalnya kalau ini jor laga sini, dengan ada kapten nak songraya ini, dia aku kurang laga sini, apa sih itu, kita khusyar na, betul, ini dawa yoga jor laga sini. Maka baik kita udah ada, ada warna itu khusyuk, ada gaulnya sampah kemana-mana, ada di kelari ke sini lah,